Hello friends, बरायबाय Bodo info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। गोदान official notice examination ओंखारबावबाय calendar बेनो जाबाय जुदि constable SI MTS हायर सेकेन्डारि लेभेल दा नोंथांमोना जायफ्रा दाखालि फिसा पोस्टआव थालांदोंमोन एबा नोंथांमोना पइन्टआव थालांदोंमोन देन बेयाव गोदान साख्रि ओंखारबावबाय official notice नोंथांमोना जोबोर मोजां मोनगोन जुदि constable साख्रि मावग्राफोरा आरो लोगोसे 10 पास खालामनाय लोगो-लोगोनो नोंथांमोननि available jobs ओंखारगोन बेनो जाबाय SSC निफ्राय लोगोफोर जों नायगोन अफिसियेल नोटिस बिनि सिगां नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालाम साख्रिनि आपडेट मोनबाय थानो आरो लोगोसे सेकेन्ड चेनेल जोहोलाव पिकेआवबो नोंथांमोना खालामाखैबा लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव नोंथांमोना खालामना ला आपडेट्स मोनबाय थानो हागोन। दा जोङो मा फैदों अफिसियेल नोटिस बेखौ जोङो दिन्थिसै दा बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायनो हानायसेबां बेनिफ्राय बुजिदो। दा जोङो एसएससिआव फैनाय लोगो-लोगो साइडआव ओरैबायदि मोनगोन एमटिएसनिबो साख्रि दाखालि फिजिकेल टेस्टआव क्वालिफाइ जानायनि माखासे बेयाव मार्क्स ओंखारदों बेखौ नोंथांमोना चेक खालाम एमटिएसनि बागै एसआइनिबो बागै ओंखारदों एन्सार किस बेखौबो नोंथांमोना नायदो जायफ्रा नायाखै नाथाय बेखौ दोनथ'नानै जों स्किप खालामनानै मोनसे गोदान एग्जामिनेशन केलेन्डार बेनो जाबाय नोंथांमोननि जिडि कनस्टेबल बेयाव खनसे क्लिक खालामदो नट अनलि जिडि कनस्टेबल बेयाव गोबां पस्टआ थागोन एमटिएस नोंथांमोननि हायर सेकेन्डारि लेभेल एसआइ लेभेल बेयाव गोदानै मोनसे अफिसियेल नोटिस दा 24 नभेम्बराव जिडि कनस्टेबल एप्लाइ जागोन बेखौथ' मिथिखाबाय 2024नि गोदान भेकेन्सि जानो गोनां हमना ला 50,000नि खाथियाव नोंथांमोननि रेलि बिनि अनगायैबो आरोबाव गोदान जिडि कनस्टेबल जेराव नोंथांमोना देग्लाय 18 इयार्स जायाबा जेबो टेनसन गैया नोंथांमोना नेक्स्ट लेभेल जिडि कनस्टेबल फैखादों बेयाव नोंथांमोना बाहागो लानो हागोन। दा मेल फिमेल गासैबो हागोन एसएससिआव एमटिएसआनो जा एबा नोंथांमोनाहाय जिडिआनो जा 18 इयार्स जानाय लोगो-लोगोनो बिदिब्ला जों नायनि जिडि कनस्टेबला माब्ला ओंखारबावगोन नेक्स्ट लेभेलनिया दा बे जाबाय जोंहा गोदान एग्जामिनेशन केलेन्डार नोंथांमोननि जिडि कनस्टेबल गोदान भेकेन्सि 2025 ओंखारबावसिगोन बेनो जाबाय डेट ओंखारखाबाय जायफ्रा गोबां नेगासिनो दंमोन जिडि कनस्टेबलाव साख्रि मावनो दाखालि मोनासै एबा थालांदों एबा बैसोनि थाखाय थालांदों नोंथांमोना 27 आगस्ट जानाय लोगो-लोगोनो अफिसियेल नोटिस मोनगोन लिंकआ एक्टिभ जासिगोन आरो बे एग्जामा नोंथांमोननिखौ लाहैगोन अनलाइन कन्डाक्ट खालामगोन डिसेम्बर 2024 बेनिफ्राय जानुवारि 2025 सिम सोलिगोन नोंथांमोना बेखिनियावहाय एग्जामखौ हैनो हासिगोन। दा जोबोर बुरजा भेकेन्सिस ओंखारनाय चान्सेसा बारा बेयाव जिडि कनस्टेबलाव दा नोंथांमोना 24 नभेम्बराव गोदान जिडि कनस्टेबलाव साख्रि जागोन आरो बेयाव जायाब्लाबो नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोनाहाय मोनहैगोन बेखायनो फिजिकेल टेस्टआ 2024 थाबैनो जानानै साख्रि मोनहैगोन आरो बेयाव जायाब्लाबो 2025नि नैबे ओंखारनाय नोंथांमोना आगस्ट जानाय लोगो-लोगोनो जिडि कनस्टेबलाव गोदान एप्लाइ खालामनो हासिगोन। दा नायदो जोबोर मोजां चान्स नोंथांमोना 27 आगस्ट जानाय लोगो-लोगोनो जिडि कनस्टेबल 2025आव हागोन प्लास नैबे सोलिबाय थानाय दानावबो 24 नोंथांमोना डेटआवबो हागोन जिडि कनस्टेबलाव दा बेनो आरो लोगोफोर नोंथांमोना जिडिआव गोबां नेगासिनो दंमोन बेनिफ्राय बेनि अनगायैबो जायफ्रा जिडिआव इन्ट्रेस्ट गैया अफिसाव मावनो गोसो ग्रेड 4आव एमटिएस साख्रि दङ बेयाव नुदों नोंथांमोननि अफिसियेल नोटिसआ ओंखारगोन 7 मे 2024आव नोंथांमोना अफिस लेभेलाव ग्रुप डि हिसाबै ग्रेड 4 हिसाबै एमटिएसआव साख्रि मावनो हागोन जिडिआव जायफ्रा गोसो गैया नोंथांमोना एसएससिनि आन्डारावनो एग्जामा जागोन जुलाइ आगस्टआव जागोन 2024आव देन बिनि अनगायैबो कम्बाइन हायर सेकेन्डारि लेभेल क्लार्कआव नोंथांमोना अफिस लेभेलाव एसएससिनिफ्राय साख्रि मावनो हागोन बेनो जाबाय अफिसियेल नोटिसआ ओंखारगोन नोंथांमोनाहाय एप्रिलाव 2 एप्रिलाव ओंखारगोन नोंथांमोना मोनदों अफिसियेल नोटिस जेराव हायर सेकेन्डारि पास जाबाय जेबो पार्सेन्ट नाङा आर्टस कमार्स साइन्स हागोन लोगोसे एग्जामा नोंथांमोना जागायगोन जुन जुलाइआव 2024आव जाहैगोन आरो लोगोसे एसआइ लेभेलाव दाखालि जायफ्रा थालांबाय दिल्ली पुलिस एसआइ बेनिफ्राय सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सआव अब्ला 15 नोंथांमोना मोनदों फेब्रुवारियाव अफिसियेल नोटिस ओंखारनानै एग्जामखौ कन्डाक्ट खालामगोन मे जुनाव मे जुनाव एग्जाम कन्डाक्ट खालामगोन नोंथांमोना जोबोर मोजां चान्सेस मोनगासिनो दङ नोंथांमोना एसएससिनि आन्डारनिफ्राय दा बेनो जाबाय दिनै एसएससिनिफ्राय लेटेस्ट अफिसियेल नोटिस नोंथांमोना 2024नि माखासे एग्जामिनेशन केलेन्डार दाखालि जायफ्रा फिसा पइन्टआव थालांबाय जेबो नार्भास जानाङा मानोना नोंथांमोननि रिपिट पस्टआ फैगासिनो दङ नोंथांमोना प्रेक्टिस खालामदो रेडि खालामदो आरो एप्लाइ खालामनानै साख्रिखौ लानो